हेलौ लोगोफोर बड जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ लोगोफोर गुवाहाटी इउनिभार्सिटिनि एग्जामा जामारसिगोन बेनो जाबाय एग्जाम नटिस बे जाबाय एलएलबि बिएलएलबि फोरनि थाखाय फैनाय अफिसियेल नटिफिकेसन आरो दा एग्जामा अनलाइन जागोन होनना बुंदों 10 जुलाइनिफ्राय दा बेनिखायनो नायदो फै माबायदि गाइडलाइन्स थागोन बेनाबो दा फै जों थांसै गोबाव खालामालासिनो अफिसियेल वेबसाइटआव गुवाहाटी इउनिभार्सिटियाव दा बेयाव फैनाय लोगो लोगो guwahati.ac.in होदो दा बिदि फैनानै नोंथांमोना लेटेस्ट नटिफिकेसन नायनांगोन आरो दा बेयावनो दङ गासिबो डिटेल्सआ दङ दा बेनिफ्राय जों एसे गाया बोख्लायनानै जोङो नायनोसै गोबाव खालामालासिनो जोङो डाउनलड खालामखानोसै दा बेयाव दङ लोगोफोर नोंथांमोना नै बेबायदि खारबाय थानाय नुदों दा बेयावनो एग्जामा जासिगोन आरो जायफोरा एलएलबि खालामनाय दङ नोंथांमोननि एग्जामाबो अनलाइन एग्जाम जागोन दा बेनिफ्राय जोङो नायनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनानै दा जोङो डाउनलड खालामनोसै दा डाउनलड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मोनगोन आरो दा बेनिफ्राय जों भिउआव थांसै दा बेनिफ्राय एग्जामा माब्ला जागोन नोंथांमोना फाइनालि नुनो मोनसिगोन अफिसियेल नटिसखौ 2 जुलाइआव फैनाय आपडेट दा बेयाव बुंदों लोगोफोर जायफोरा एलएलबि बिएलएलबि खालामगासिनो दङ ना बिबिए एलएलबि बेनिफ्राय बिकम एमएलएलबि दङ वार्ड सेमिस्टारनि आरो जायफोरा माने खालामगासिनो दङ बिनि एग्जामा 10 जुलाइआव जागोन होनना बुंदों नै नोंथांमोना नुनो मोनदों 10 जुलाइआव जागोन बेनिफ्राय 10 जुलाइनिफ्राय जागोन बेनिफ्राय एग्जाम शिडिउला थाबैनो ओंखारसिगोन आरो पाब्लिश खालामसिगोन आरो जेब्ला खालामगोन नोंथांमोना मोनगोन एग्जाम रुटिनखौ बेनिफ्राय बुंदों एसअपि गाइडलाइन्सआ गासिबो एखेयानो थागोन होनना बुंदों 5 सेमाव जेरै सोलिदों बेबायदिनो थागोन जेरै एन्सार शिट आपल'ड खालामनाया 5 MBनि बारा जानो मोननाय नङा बेनिफ्राय नोंथांमोना कुइसन पेपार डाउनलड खालामनांगोन पर्टेलाव थांनानै बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामखौ होनांगोन आरो दा बेनोसै लोगोफोर जुदि नोंथांमोना एग्जाम लिरनायाव माबाफोर जुदि डिफिकाल्टि जायोबा बा जुदि खस्थ' मोनोब्ला होनना बुंनाय लोगोफोर नोंथांमोना कन्टेक्ट खालामनांगौनो हेल्पलाइन नाम्बाराव बेनो जाबाय कलेज लेभेलनि नोंथांमोना कलेज लेभेलाव मोनगोन ना बा नोंथांमोना इउनिभार्सिटि लेभेलाव मोनगोन जायफोरा नोंथांमोना एग्जाम लिरगोन जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा टेकनिकेल प्रब्लेम जायोबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लानो होदों थ' लोगोफोर बेनो जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर ल' खालामगासिनो दङ नोंथांमोना जुदि नायदोंब्ला बेखौ नायना लादो बेनिफ्राय लोगोफोर एग्जामखौ लिरदो 10 जुलाइआव थ' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ बाखि दायो थार्ड सेमनि जेबो आपडेट फैयाखै फार्स्ट सेमनि नोंथांमोना सोंगासिनो दंमोन जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होगोन स' लोगोफोर दानिया गोदानै फैदोंमोनबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लादो आपडेटखौ मोनबाय थानायनि